लाबोनो थिनदोंमोन आरोना लोगोफोर मालायनि फिसाजों लाबोनानै फैबाय आरोना बै थांबाय ini लाजिदों नाय देखा दसे राखौ बेफोरबायदि आरो अनसुलि जाय हिन्जाव महरै मोनगोन खाफाल गोनां जागोन सानफ्रामबो सिकुर बाय जाबाय थागोन हेल' गाइस गुड मर्निं गासैनिसिमबो गोबाव सम जाबायमोन ना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै लोगोफोर बेनो उन्दुदोंमोन आरोना जोङो यानो उन्दुयो इथिंबो खालि इथिंबो खालि माने ओमफ्राय माखासे सिखाराखैनो आरोना खामानि मावनो थाखाय एकदम आरो फुङाव सिखारनो गोनां जायो आरोना 6टायावनो आरोना बेनोल' मोनसे खस्थ' खिन्थु खामानिया बारा खस्थ' नङा आरोना सिखारनायाल'सो मोनसे खस्थ' माने नै दैया अभारफ्ल' जागासिनो मालाया फुङाव सिखार खिन्थु आङो बयनिख्रुइ फुङाव सिखारनो गोनां जायो आरोना मानो होनबाथाय ओंखाम ओंख्रि संग्राया आंसो नालाय एकदमबारे फुङाव सिखारनानै दैखौ दांनो गोनां जायो आरोना मैया हराव जानायफोरा सुवाखैनो आरोना नै बेनो जोंनि खामानि मावनायनि न'आव बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै हरनि ओंखामा दंबावोसो जायबा साहा बे ओंख्रिमोन आरोना हरनि ओंख्रियाबो सेस दा सुनांसिगोन एकदमबारे जों सादिन रायलायनोसो रजोबो आरोना ओमफ्राय अरखौ सुनांसिगोन एबार मानोबा लोगोफोर ओंखाम खान्था आरो सारायखौ सुनांसिगोन आरोना ओंखाम गोजांखौ हरनिखौ गारनानै लाग्रोनोसै आङो ओंखाम संनो थाखाय बन गैया आरोना लोगोफोर नै रुवाया बनखौ सिननानै लाग्रोनोसै आरो आङो स' लोगोफोर बनखौ सिनबाय आरोना दा बोथिसेनि थाखाय ओमफ्राय दा बेलासि एक्सट्रा सिनसै आरो नै लोगोफोर खुसेरा बारा गैला आरो खोब नांबावगोनबाथाय आरो 15 दिनसो नांबावगोन आरोना 15 दिनसो आरो जुदि खामानिखौ मावबावनाय जायोबाथाय अब्लानो जोबसिगोन आरो जि खामानिखौ आं मावनो रोङामोन माने बेयाव फैनानै सोलोंनानै मावनो गोनां जाबाय आरोना ओंखाम ओंख्रि संफेरामोन आरोना नाथाय बेयो फैनानै डाइरेक्ट 12 जन गाहामनि मानसिनि ओंखाम संनो गोनां जादों माने होमबाबो दिनैसिम गोथां जाफेराखै आरोना ओंख्रियाबो गोथावआनो जायो आरोना नालायाव मोखां सुनो थांदोंमोन आङो ओमफ्राय नालानिफ्राय दा न'आ थोरसि खुरैफोरखौ सुना लानांसिगोन लोगोफोर नै ओंखाम खान्थाखौ जाना लाबाय आरोना ओमफ्राय दानाबा नै आलुखौ हानोसै दानाबा आलुफोरखौ हाना लानोसै ओमफ्राय उनाव ओंख्रिखौ संनोसै आरोना दालिजों आलु संनांगोन बेलेग ओंख्रि गैया आरोना लोगोफोर सानफ्रामबो माने दालि आरो आलुल' मोनजानाय जायो माने खिन्थु सप्तासेयाव बेदरखौ खनसेबा मोनजाथारगोन आरो दै बेदरखौ मोनजायो बार' ना मोनजाया नङा रोहो जोंखाबाय आरो स' लोगोफोर ओंखामा मोनबाय आरोना नै आरो सोरोमनो गोनां दंबावो सोरोमथोंसै बिदिनो थाबाय थाथोंसै आलुखौ बिगुर लेंहामजोबाखै आरोना बिगुरखौ लेमजोबनोसै ओमफ्राय सुनानैसो हानांसिगोन आरो नैखौ पाइपआव लांनानै लोगोफोर देग्लायनि मागोखौ बिराद आसा थाबाय आरोना जानो थाखाय बिराद जागोन सानदोंमोन होमबाबो मोनजादिया आरोना लाइफआव बे फार्स्ट टाइम आरोना आंनि जेब्ला आङो जोनोम जानायनिफ्राय बे फार्स्ट टाइम आरोना मागो मोनजायैया नाथाय प्रत्येकबार मागो मोनजायोमोन आरोना एबाराव मोनजायैखाय एसे बोरैबा मोनदों माने ओमफ्राय लोगोफोर आरो मोनसे गुड निउस आरोना बारा गोबाव गैला आरोना आङो बिफा जाथारसिगोन अनलि 15 डेसल'सै 15 डेसनि उनावनो बिफा जासिगोन आरोना आङो बेनि थाखायनो खुसि आरो न'आवबो थांनांसिगोन बायदि मोनदों मानो होनबाथाय हिन्जावाबो जा बायसान्स जुदि माबा साबाथाय फेमिलियाव थाङो नाथाय हौवानि केयारखौबो एसे हिन्जावफोरा लुगैयो नालाय ना बेनि थाखायनो न'आवबो थांनांसिगोन बेखौ सानदों आरोना आङो थांसै बारा गोबाव गैला आरो साननैसो थानानै थांसै आरोना बिथिं आरो जोंना दरमायाबो जोबोद खम ना जानाय लोंनाया मालिकनिबाबो दरमाया एसे खमद्राय आरोना एसे बुरजाबाथाय मोजाङामोन आरो नै आलु आरो दालिखौ माबानानै लाबाय आरोना सुनानै लाबाय नै आलु बिदि गिदिरखौ बाथोन बानायगोन ओमफ्राय आलु रुनानै सरि आलि बुंफ्लांदों आरोना आङो नोंसोरो सोंबाय थादोंमोन ना सिगांनि भिडिअ आदा सेलारिया बेसे होननानै अब्ला आङो रिप्लाय हरदिया आं दिनै बुंनोसै आंनि सेलारिया बेसे जानाय लोंनाय गासैबो फ्रि आरोना मास मोनसे गासैबो फ्रि ओमफ्राय दरमाया जाहैबाय 8,500 आरोना खम आरोना जोबोद खम मोनदों आरोना खिन्थु जानाय लोंनाय हिसाबै बिथिं लायोबाथाय माने 8,500 एसे मोजाङानो आरोना इमान खमद्रायबो नङा
एसे थायि बायदि मोनदों माने बाखि नोंसोरनि सायावसै खम ना बारा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नाथाय आंनि थाखाय खम आरोना बिसोरनिया जानाय लोंनाय फ्रिबाबो सानो आरोना लोगोफोर माबा न'आव थानाय समाव ओइ न'आव हाल्ला जाबाय थायो ओमफ्राय एसे बाहेरायाव थानानै माने एसे सान्थिनि थायो होननानै बाहेरायाव थाबाबो माने न'खौसो गोसोखांबाय थायो आरोना जों थाफेरा नालाय थाबाय थानाय मानसिफोरा माने बिराद थानो हायो आरोना जों थाफेरा नालाय आं थानो सुखुथाराखै माने होमबाबो उफाय गैला थानांसिगोन आरो साननैसो थानोसै ओमफ्राय उनाव थांसै डिलिभारिबो जासिगोन ना बाजैना बेनि थाखायनो खामानि मावनो फैदोंमोन खामानि मावनो फैना बे रानधेनो जानो गोनां जाबाय आं उफाय गैला रानधेनिया थांबाय आरोना दाख्लै बिबै थैनानै दालि रुबाय नै दैखौ एकदमबारे नाव जावजासे नांगोन मानो होनबाथाय मानसिया बुरजा नालाय ना लोगोफोर लाइफआ बिराद सर्ट आरोना साननैसो थांना थानो गोनां मानसिफोरा मा मावनो गोनां जायो मा मावनो गोनां जाया सोरबाथ' मानसि जानानै मानसिखौनो बुथारो आरोना बेबो माथ्र' मानि थाखाय थाखा फैसानि थाखाय आरोना उफाय गैया मानसि लाइफआव बेफोरबायदिनो जाखायोना खस्थ' मावनांगोन सोरबा खस्थ' मावनो बायो आरो गाज्रि खामानि मावो बेफोरनोसै आरो नाथाय नोंसोर बेफोरबायदि आगानाव दा सुरा आरोना गाज्रि खामानियाव थांनाय माने गावखौनो खैफोदाव खोलैनाय बेफोरबायदि आरो नोंसोर कमेन्टआव सोंसोयो हिन्जावसा जाबाथाय मा नाम दोनगोन हौवासा जाबाथाय मा नाम दोनगोन होननानै दा मानसि सोंफ्लांबाय सरि जोंना दा बेबिया मोनफैथ'वाखैनो हौवासा जायोना हिन्जावसा जायो फैबासो मिथिसिगोन अब्लासो नामखौ दोननाय जासिगोन आरोना मा नाम दोनो उनाव साननोसै उनाव नायनोसै आरोना बेफोरबायदि जेनेबा कमेन्ट हरबाय थानाङा आरोना मा नाम दोनगोन मा होननानै मानसिया दासिमबो फैथ'वाखै आरोना फैयैनि सिगां बेफोरबायदि नाम दोननाय माबा दोननाय बारा मोजां मोना माने आं बेफोरखौ उनाव नायनोसै खोन्थाखागोन आं ओरैनो नोंसोरनो उनाव नामखौ मा नाम दोनगोन बेबि जाबाबो बेबा जाबाबो नामखौथ' दोनखानांगोन नालाय ना उनाव खोन्थानोसै उनाव मिथिखागोन नोंसोर नामखौ ओंख्रियानो दाबो गोदौला ओमफ्राय नै ओंख्रियानो गोदौला ओंखामखौ आं इथिं माबा दोनबाय आरोना बेखौ फिदिंना होनांसिगोन गरमथार केला हांगार नै आखाइ अबस्था गैला सेस इयो आलु हानानै जाजोबदो आरोना लोगोफोर सेस आलु हानानै जाजोबदो बेफोरो गोसोम आरो दाख्लै खारै संनायनि बे जादों ओंख्रिया गोदौगासिनो माने ग्लोब ग्लोब नाथाय मानसिफ्रा जानो फैजोब्बायानो नै थोरसि लायै लायै फैजोब्बाय ओइथिंबो फैगासिनो ओइ नै लोगोफोर मोनखांबाय ओमफ्राय थिखोनानै जाबायदों आरोना दा बे फान्थाव आरो आलु भाजा इथिं लाइन जागासिनो नै भात खायाखै केला लोगोफोर दा ओंखामफोरखौ जाखांबाय आरोना लोंखांबाय ओमफ्राय दा सारायफोरखौ सोमना दोनो आरोना दा सुनांगोन नालाय बार'तानि थाखाय आंखौ संखानांखासिगोन आरोना बिदिनो 10थासोनिफ्राय संनाय जायो बार'तानि ओंखामखौ बेनि थाखायनो नैखौ सोमना लाबाय आरोना जाहाथे गुरै जाना थाजोबो आरोना सिथाबना लानायफोरा लोगोफोर ओंखामफोरखौ जाखांबाय लोंखांबाय आरोना ओमफ्राय दा आरो दसे जिरायबोखांबाय ओमफ्राय दा आरो बन सिननो दोङो बनखौ सिननानै लानोसै आरोना आरामनो सिननो माने हानदों आरोना मेचिनजों हानांसिगोन मेचिनखौ दिहुनना लानोसै दिहुननानै हानोसै आरो नै बेफोरखौ मैया हाखांजोबदोंमोन आरोना आं सब हाखांबाय बेखौ मैया ओमफ्राय आरो हानो गोनां बिराद दंबावो नै मेचिनखौ लाबोना दोनबाय लोगोफोर बनखौ हाखांबाय आरोना बिराद बुरजा हाबाय फुंनिफ्रायनो हाबाय ओमफ्राय दा आरो 12तानि ओंखाम संनो जालायबाय नालाय आलुखौ लेमलायनांसिगोन नै आलुखौ लाना फैलायबाय आरोना ओमफ्राय बेनोसै आरो आलु दालि ओमफ्राय दिनै माने मुला बिलाइजों आलुजों एवनानै होनोसै आरोना दालि संथ'ला आरो दा मुला बिलाइखौ सायखांबाय आरोना दहायनो सायखांबाय नै मालिक बिमाया ओमफ्राय आरो फिसाजोआनो सायनानै होबाय आरोना मुलाखौ ओमफ्राय दा सुनो थांदों फिसाजोआ मुलाखौ लानानै फैबाय आरोना फिसाजोआ ओंख्रिखौ वीडियो बना रहे हैं आपको हम लाजदार नहीं देखो तो शेर को देखो तो लोगोफोर आलुफोरखौ हाखांबाय मालिकनि बिमाजों आरो मालिकनि फिसाजों एकदमबारे डाइलग मारि हाखांबाय आरोना जोंना माने मालिक आरो मालिकनि बिमा आरो इसोरनि गासैबो फेमिलि आरोना बेफोर मालाय बायदि नङा आरोना इमान मालायफ्रा बिराद मालिकफ्रा जों खामानि मावग्राफोरखौ पात्ता लायाना बेफोरबायदि नङा आरोना इसोरना आंनि माने भिडिअ खालामनायखौ नुनानै एकदमबारे मिनिगासिनो आरो नै बिबौ फिसौ नै एकदमबारे मिनिगासिनो माने गासैबो मोजां आरोना जों बिदिनो खामानि मावना थाबाथाय साहाबो फुदुंना होयो बिथिं मेथाइ सेथाइ होफैयो हाथाइ साथाइ थांबाथाय कमला समला बेफोरबायदि बायनानै माने बिराद बुस्थु फैयो आरोना जाफैग्रा आरो बिराद केयार खालामो दा आं दिनै आं खामानि मावो आं खामानि मावनाय दिनाव माने फैनानै लोगोसे माने मैगं थाइगं हानानै होफैदो मैगं फुनानै होफैदो लोगोसे बेफोरबायदिनो ओंखाम संबाबो अर सरबो सुनानै होफैयो आरोना बिराद मोजां आरोना बेनि थाखायनो माने बिराद मोजां मोनो आरोना आङो बुंनो थाङोबा माने टटेलि माने एसेबो माने सफ खालामा आरोना एसेबो माने इग' गैया एसेबो माने मुगिनाय गैया आरोना जोंनि फारसे आरोना बेफोरबायदि जानांगौ आरोना जाबाथाय दानाबा नै मैगङा मोनसिगोन नालाय
थावखौ फुदुंबाय आङो थाव फुदुंबाय ओमफ्राय आलु हानायाथ' एरदों नालाय ओमफ्राय नै मालिकनि फिसाजो हानाया मुला हानाया हानानै आरामनो सुनानै लाना होफैखादो आरो ना दानबा संनोसै ओइ थावानो दुङाखैमोन माथोलै थैबायलै मा बुंनो लोगोफोर एकदमबारे रान्ध'नि जिउआ बिदिनो जायो आरोना उफाय गैया आलुफ्रा सिङाव हाबना दङो साराया बेलथायहां बेलथायहां जानोसैया बारा मोजां नङा मासो दुङालै फुंनि समनि ओंखाम संनाय फुङाव बारा खस्थ' मोना मानो होनबाथाय अर सायनो गोनां जाखायो नालाय दा गोजां बोथोराव बेनि थाखायनो माने अरथ' सायनाय जाखायो माने फुङाव सिखारनाय माने दै दांनाया बियो खस्थ' जायो आरोना ओमफ्राय आरो दा बेलासिना माने धुङानि थाखाय माने बेलासियाव बार फैयो माने ना बिराद बार फैयो बेनि थाखायनो बारजों मेगना एकदम धुङाबनानै बेनि थाखाय खस्थ' मोनो आरोना एसे खस्थ' ओमफ्राय मोनानाथ' बिन्दासखा जाननाल' होनांगौ खबर लाबोनो थिनदोंमोन आरोना लोगोफोर मालिकनि फिसाजोनो लाबोनानै फैबाय आरोना बैनो थांबाय नै मासे अनसुलिलै सिखर फैदो नै बेफोरबायदि आरो अनसुलि मालिकनि फिसाजोफोर थायो आरो सोर खामानि मावनो गोसो जाया जानो आरोना लोगोफोर नोंसोर सानदों खोमा ओइ मोखांखौ देखायनाबानो हामगौमोन मोखांखौ देखायनाबानो हामगौमोन सानदों खोमा ना नोंसोर मोखां नायनो लुगैगोन माने मोखांखौ देखायनो लाजिनो आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो आङो मोखांखौ देखायदिया आरोना बेनिखौ आरो लाजिनायनिखौलाय माबोरैथो मोखां देखायनो ना ओंख्रियाबो मोनथारसिगोन नै गोदौबानो जाबाय आरोना जि बरिया जाखां गोथाव जाखांबाय दं बेला सयथिनिबो सिखरखौ पाकेटसे बिदोंमोन आरोना पाकेटसे बिनायाव पाकेटनै फैबाय आरोना बेफोरबायदि मा अनसुलि आयै जाय हिन्जाव महरै मोनगोन खाफाल गोनां जागोन सानफ्रामबो सिखर बायै जाबाय थागोन इयो एकदमबारे खामानिफोरा जोबखांबाय ओंखाम ओंख्रि जाखांबाय गासैखौबो मावखांजोब्बाय आरोना ओमफ्राय आरो बन हाबावनो होदोंमोन बन हाबावनो होनायखौ बनखौ बाहाखांबाय ओमफ्राय दा आरामसे खुसेर बारियाव उन्दुनो फैबाय आरोना